नुफैदा बिउटि बेदर जेरावबो बेदर निउ इयारनि बेदर लोगोफोर पिकनिक जाफिनसै दमासियाव फैद' सोर जानो थिखोफैदो नैबे जेरावबो बेदरल' जाबाव बिसिबां जायो बेदर निउ इयार पिकनिक लागाव देरनानै बेखौल' खमसै बेयाव नैबे खरायाव नै बेबो बेदर नै लोगोफोर खादा बिसिबायदो खादासेखा निउ इयारनि जाजोबनांगौ बेखौ निउ इयारथ' जोब्बाय आरोखि दमासियावहाय दमासिनि बेदर बांद्राय लोफा बुरजा होजाया दमासिनि बेदर लोगोफोर जानांगौ बरिया जासिगोन गोथाव अमा गोरान फोराननायजों खम बरिया जासिगोन बे जानो बेदर जोब जेरावबो नङा अबेहाय दंबावोसो दां बेदरानो थिखोबावसो दां अफाय थिखोबावबायसो होनबा दंबावोसो थलंबाय और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है बेदरफोरानो गैला अरा खामजोब्बाय नै बिसिना रायजोफोरा बे सानदो जाया होबा बहाय नङा जागोन बियो होदे दे एसे दसे अमा बेदरानो साफा नालाय बिउटि जाबावनो जानानै गोदाव ख्रेब आयु मा जामाय जोंना ख्रेब नै गैला थलंजोब्बाय सानद्रिया थलंजोब्बाय नो हनै रायलायनाया थलंजोब्बाय मा गावनि रायलायनाय बेलाय सानद्रि गब्लंना थलंबाय मा राव नै नै बिउटि लायसिनो अमाया थाथों नाफाम देगोन बिउटि हाथ'ख्लायनि अमा नाफाम अमा बेदर नाफाम नैबे जाथाय जाबाय सारायना जाजांखिना थिंजोंलाय नोंखौ होनदा ओमफ्राय बेदर दोननायाव हरसे गलांगोन माखोथाय आसार खालामगोनलै बेदर गोरान जाद' मोनबाय लसा लाबा बयहाबो जाखायो ओइ सैमा जागोन सिथ्लाना सुना जागोन जोंहा बेखौ दोनखोमागोन बेखौ जालासिनो नङा खेबसे बेदर सुबा खारगोन दां सुबा खारगोन दै गुदुं सुदै गुदुंजों होलाय मोनबायनो ओरैनो जाजाबावोसो नै अराव नांहैबायथ' अबेबा बैखौल' दोनसै बेखौनो रानना दोनदो सबायजों नै जाम्बि सबायजों जाबा खाथामनाय नङा ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ देनां जाया माथो नोंसोरो बेखौ मास मोनसेयानो थानाय नङा र' सप्तानै थाबानो जाजोबगोन अमा बेदर गोरान जाग्रा अराव फोराननाया थब्लं सानद्रि थलंनानै थलंबाय नोंखौबो ना हायाव रुइनायनि हा रुइनायनि सान्द्रियाव थलंबाय हा रुइनायनि ना हा रुइनायनि दै गुदुं माथो बारा देखरा अन्थाइ थुनदों थिखांहरगोन आं दा बेदर फैगोनहाय थलंबाय ओमफ्राय फोरानफिनदो दै गुदुङाव रुनानै सान्दुङाव फोरानफिनदो अमा बे सान्द्रिनि थलंनाया हा नांबायना बेदरा हांगार मानि दोनजो गासिबो बेदर जाजोबसिगोन दा नै थाबोजोब्बाय बेदरा नै बेदराव हनै गुवारथार गोलावथार हनै ना बेदरा हनै